गड, लोगोफोर, नायलाय बेसे समायना नुदों। Oh my God, oh my God, so beautiful. अ मेघाया। स' लोगो सासे लांनो फैदो आरोना, ओमफ्राय बर' बाजाराव, ओमफ्राय लामाखौनो आन्दायनानै बिथिं सफैबाय आरोना। ओमफ्राय जों दासो बर' बाजार मन्दिर सफैदो आरोना, फेमास मन्दिर आरो जोंनि रौता आन्सलिकनि सबनिसाय गोदोर खोमा ने। स' सासे लोगोखौ लायनो थांगासिनो आङो, नोंथांमोना नुगोन आरो। हे गाइस, नै मेघा नानाव सफैबाय, ओमफ्राय जों मेघाखौ लानोसै थांसै। खोन्थाया दे आं न'खौ खोन्थाया, न'खौ खोन्थाया दे, लाजिदो आरोना न'खौ खोन्थाजानो गिदो माखै आरो ने। जोंहाबो बेनो, बिसाबो बेनो, सेम आरो न'आव बांद्रायथ' जेबो बाथ्रा गैयाना। ओमफ्राय दा मेघाया जोंहानि थाखाय पटल खाना दोनदोनो आरो मा मा खाना दोनदो, मैथ्रु बिबार। ओमफ्राय आंनि लोगो आरो ना, नोंथांमोना सिगांनि आंनि प्रिभियास भिडिअफोरखौ फल' खालामबोदोंबा निस्सय नुदो जानो हागौ, माने सिनायखागोन आरो ना। दा खोन्थिगासिनो, बेसेरा ओंखाराखैना देलायाखैना, ओंखायनो नुजानो बादो। देलायनायाथ' बहुद देलायखायो बियो। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। आंदों आगै सासे फैफादो, आगै रिंखांस्रि, हेलौ, हाय। सिनायालासिनो आन्दाय आन्दाय फैबावबाय। खैजोन मानसिनाव सोंदोसो बुंलाय। जाबायदांलै बहुद। फार्स्टआवनो जों गथ' उन्दै उन्दैनाव, हिन्जावसाफोरनाव सोंबाय आरो फैयै फैयै सासे बोराय लोगो मोनबाय, बेनाव सोंलायबाय आरो ससे फैयै फैयै गथ'फोर जमा जमा सेंग्रा गथ'फोरमोन आरो फिसा फिसा आरो बिसोरनाव सोंलायबाय, सिदा थांल', सिदा थांबाय फैयो। ओमफ्राय इथिं आंहा थावखौ जोबजानो गिदो, थावाथ' 200निल' सोनाय दंखायोमोन। दाख्लैबावै उदालगुरियाव थांदोंमोन, बेनो दंमोन आरोना बासिना। ओमफ्राय थावा जुदि बायसान्स बोरैबा जोबना होयो, लामा सामायावबोथ' फानखाया बिसोरनिथिं। थांफिनबोथ' रोंखाया लामा। थांफिनोबोथ' मादि थांफिनगोन, गिनानैबो जाला आरोना। ओमफ्राय इथिं मेघाखौ जि कल खालामदोलै आङो, ओमफ्राय बेयो हेल' हेल' बुंहरदों, ओमफ्राय बाट आंनाव रिसिभ खालामनायखौनो खोन्थायाखै। बिनि सायाव आन्दायदो, बिनि सायाव रिसिभ खालामा, बापरे बाप, थिखिनियाव दावखोखाबायमोन रागाया। इमान हामदो मानो आयु। आं मोदोम जि हामखादोलै आयु, तामाम हामखादो। थोद, जायना जाया ना टेनसन हाबदो। थोद, मानि टेनसन, प्रेम टेनसन नामा? नै लोगोफोर, जोङो निमु सरबत लोंनोसै। नै मैगङा जोंना रेडि जाबाय, पानिलाव थाइनै, बे सिङाव पटल दोङो। वेट, आं खोन्थिगासिनो नोंथांमोननो। है, खेवनोनो हाला माहाबा जाबाय। ओइलाय पटला स' न'आवनो गायनाय गोजा आरो ना, पुरा अर्गेनिक न', हासार गैयि। सासेया मैथा खागासिनो। वाव, फुलों का बागान। स' लोगोफोर, आं बिबार लांनो नागिरदों आरो ना मेघानानि बिमा देनाहानिफ्राय। जै आफा बोराइ बाथौ होनदो। वाव, स' बिउटिफुल। न'आव बिबार थाबाथाय न'फोरखौनो मोजां नुखायो ने। स' मेघानानि बिमादै जायो आरो इयो। ओइ मेघा, इखौलाय थानायखौ गायबानो जायो ना मायो? Oh my God, आंखौ फट' मोनसे लादो दे बालि जोंना। बिबार बादि नोंनि समायना महराव गड, लोगोफोर, नायलाय बेसे समायना नुदों। Oh my God, oh my God, so beautiful. अ मेघाया। आयु, मासे बिबार दङ। आयु आयु, नायलाय। Oh my God, so beautiful यार। गेले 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 नानै गोसो आं। स' गाइस, दा जों रेडि जाबाय, जों दा थांनो ओंखारबाय आरोना, थांनोसै। नै मना सना लानानै फुरा गानोनो हायाखैनो आरोना, गानो असुबिदा जाबाय थादों। पस्टखौ नायबाय थादों र' मादि गागोन मादि थागोन, गाजाखा गोदान ड्राइभार नालाय। स' जों दा थांनोसै आरो। आयनाया। स' थांनोसै, ओइथोसो नुदों रेडि। जाबाय। दानबाय। उनाव काट खालामनो हागोन, मिथिबाय? दे लासै दोनथ'लायदो। This is call बर' बाजार होनदों इथिं लाब्रा। बर' बाजारनि बाथौ थानसालि। नैबे बर' बाजारनि बाथौ थानसालि आरोना, जोबोद समायना आरो। ओमफ्राय जोंनि रथायावबो बिदिनो सेम लुगासिनो आरो। स' मोजां नाङो। फैफेरनो मोनाखै, बाट फैनो लुबैयो आरो आङो। আমি যা গৈ আছো होननानै सेलफि लाग्रा सानो। नै आब' सासे। Hi guys. Hello guys. आब' सासेया जि लाजिखादों नै थाखुमादों। गेले गेले गेलेनानै गोसो आंनि गलि होबाय नों फैसै फैसै फैथ'नानै। सफैबाय।